तो लोगोफोर फाइनली आङो नायखांबाय सिंखाय मुभि आरो लोगोसे जांख्रिथायनि थैसाम 2 दिनै आं सिंखाय मुभिनि रिभिउखौ होगोन मुभिया मोजां नंगौना नङा आरो नोंथांमोना नायनांगौना नायनाङा ओमफ्राय रेटिंबो होगोन अब्लानो नोंथांमोना मोनथिगोन आरो मुभिखौ नायथावना ना नायथावि तो लोगोफोर इन्ट्रोखौ होग्रोना लानोसै हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आं दिनै सिंखाय मुभिनि रिभिउ होनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो लोगोफोर रिभिउखौ होनो थांनायनि सिगाङाव आङो फंनैसो खोथा बुंना लानि जे बियो आंनि टटेलि पार्सनेल भिउ जागोन पार्सनेल ओपिनियन जागोन आंनि पार्सनेल ओपिनियना नोंथांमोननिख्रुइ आलादाबो जानो हागौ बेनिखायनो जुदि माने बुंनायफोराव बा रिभिउ होनायाव गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय गिबियावनो स्ट'रिखौ बुंग्रोना लानोसै स्ट'रि आं नोंथांमोननो माने मा होनो स्पयलार होनो सानाखै थेवब्लाबो स्ट'रिया ओरैबायदि माने आगोलनि जुगनि माबा दिन्थिदों आरो आगोलनि हिस्ट'रिकेल माने जेरै जों 80sआव एबा 80sनि आगोलाव जोंनि बर' माने मानसिफ्रा माबायदि रायजो जाबोदोंमोन ओरै आरो थ' खोथाया ओरैबायदि जे दाबसे गामि दङ आरो बे गामियाव माने दाउ हांसो बिदि गोमाबाय थानाय जादों मानो गोमादों बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय बे मुभिखौ नायनांगोन आरो लोगोसे बे गामियावनो सासे मदद जांगिला एबा बयनिख्रुइबो माने साहस गोनां सासे सेंग्रा थायो बेनि मुङानो जाहैबाय बिरसन बे बिरसना सानसेखालि माने मा जाहैदों बेयो माने मैहुर खालामनो थाङो लोगोफोरबो थांफायो बे मैहुर खालामनो थांनायावनो माने हरखाबै सासे सिख्ला फैनानै माने फैयो आरो बेयाव बा सिख्लाखौ लोगो मोनो बे सिख्लाखौ सानैसो दुथांफोरा गुन्दाफोरा होसोबोयो बा बे सिख्लाखौ बिथांमोना मानो होसोबोदों एबा बे हाग्रायाव बे सिख्लाया मानो फैदों ओमफ्राय सेंग्राया लोगो मोननायनि उनाव मा जायो बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना सिनेमाखौ नायनांगोन एबा बे स्पयलार नङा जियानो जादोला स्ट'रिया बेनो बेखौ लानानैनो स्ट'रिया दावगालांदों आरो थ' स्ट'रिया मोजां नायथावना स्ट'रिखौ मोजां दिन्थिनो गोनांबा सासे सिनेमाट'ग्राफार केमेरामेननि गोबां रल थायो मेन रल होननाबो बुंजायो आरो आंनि नोजोराव दा सिनेमाट'ग्राफिखौ खालामदों भदा खेरखातारि बिथांनि आङो गोबां सिनेमा नायबाय लोरगिदिङावबो बिथाङा आंनि एसे माने बावगारबायबो जानो हागौ खिन्थु आंनि जेसेबांखि आं गोसोआव दङ आरो लोरगिदिङा बेयावबो बिथाङानो केमेराखौ खालामदोंमोन एबा सिनेमाट'ग्राफि खालामदोंमोन नाइस जोबोर मोजां जादों बिथांनि खामानिया आं लोरगिदिङावबो मोजां मोनदोंमोन जोबोर मोजां जादों आरो डिरेक्टरा जेरैबायदि स्ट'रिखौ दिन्थिनो नाजादों बिथांनि ब्रेइनाव बेखौ क्रियेट खालामदों बेखौ सिनेमाट'ग्राफिया मोजाङै माने केपचार खालामनानै रायजोनि सिगाङाव दिन्थिनो हादों आरो मोजां जादों खामानिया जोबोर मोजां जादों सिनेमाखौ बानायनायनि उनाव DI एबा कालारिंनि खामानि थायो बे कालार ग्रेडिंखौ खालामदों अरुप गयारि जोबोर मोजां जादों खामानिया आं बिथांनि जांख्रिथायनि थैसाम 1खौबो नायदोंमोन कालार ग्रेडिं जोबोर मोजां जादों VFXखौबो बिथाङानो खालामदों आंनि जेसेबांखि माने नोजोराव आरो साननायाव आंनि गोरोन्थिबो जानो हागौ ओमफ्राय नेक्स्ट जाहैबाय एक्सन जोबोर मोजां एक्सन जादों जोबोर मोजां वाव माने मा होनना बुङो बेखौ धेनु गावनाय ना मा होनो जोंनि रावाव ओमफ्राय बै आर्चारि मा होनना बुंगोन बे गावनाय आरो बिदि दिन्थिदों बिदि दिन्थिनो हानाय आसलते जोंनि बर' हारिनि थाखाय बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय जोबोर गोदोर खोथा माने बिदि हाफेराखै आरो जोबोर मोजां जादों एकदम वेल माने डिजाइन होनना बुंगोन आं जोबोर मोजां डिजाइन खालामदों करिय'ग्राफ खालामदों ओमफ्राय लास्ट नोंथांमोना बेखौ नाय लास्टआव मा जाहैदों क्लाइमेक्सआव एसे बाहुबलि बायदि दिन्थिनो नाजादों जेरै माने आं बुंबाय थाथ'लायमोन माने दिन्थिनो हादों आरो जोबोर मोजां जादों माने नोंथांमोना नायबाथाय मोनथिगोन ओमफ्राय नेक्स्टआव जाहैबाय VFXखौथ' बुंखाबाय आं अरुप गयारि मोजां खालामदों ओमफ्राय BGM फले जोबोर मोजां जादों फले माने एकदम BGMखौ माने एकदम नेचारेल होनो थाखाय माबा माने नोंथांमोना रिसार्च खालामबा मोनथिगोन फले माखौ होनो BGM बेकग्राउन्ड मिउजिक जोबोर मोजां जादों नाइस आं जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय लोगोसे मेथाइ सं बांद्राय होआखै आंनि नोजोराव मोनसे एसे आर'ज बायदि होदों मोनसे दावहा नांनायनि आगोलाव मोनसे एसे बोर बिनाय ओरै माने बिदि होदों आरो जोबोर मोजां जादों जोबोर मोजां माने जानला मानला होलाबायाखै रमेन्टिक सं जानला मानला होनानै माने नोंथांमोनखौ डिस्ट्रेक्ट खालामनो नाजायाखै जोबोर मोजां जादों आं एसे थाब बुंनोसै आरो माने बांद्राय गोलाव जाबायसो बर मोनोथ' मानसिफ्रा ओमफ्राय स्ट'रि एन्ड स्क्रिप्ट सानसुमा बर' वाव मोजां जादों जोबोर मोजां जादों डायलगफोराबो जोबोर मोजां लिरदों बिथाङा ओमफ्राय आरो नेक्स्ट मेकआप जगत बर' मेकआपनि खोथा बुंनांगोन आं बेयाव मानो होनोबा मेकआपनियावबो गोदोर रल फैयो माने बेयाव माने हमना ला माबा मोनसे नांनायनि उनाव थै नांनायफोरखौ मोजाङै दिन्थिनो थाखाय एबा हाबनायनि उनाव बेखौ प्रस्थेटिक मेकआप होनो नामा
बेखौ दिन्थिनो थाखाय मेकआपआव माने मेकआप आर्टिस्टनि बहुत गिदिर रल फैयो जोबोर मोजां खालामदों बिथाङा ओमफ्राय एक्टिं टप नच मा बुंनो गासैयाबो जोबोर मोजां मोजां एक्टिं खालामदों डिरेक्सन स्क्रिन प्ले राजा नार्जारि बिथांनि आङो अननाय ओमफ्राय गोथार बेफोरखौ नायदों जोबोर मोजां जादों ओमफ्राय आरो मोनसे दंबावोमोन नामा खिथेर औ खिथेरखौ लिरदों सपन कुमार ब्रह्मआ दा ओमफ्राय डिरेक्सनखौ होदोंमोन बे राजा नार्जारि आदाया जोबोर मोजां जादों बिथांनि आं खामानिफोरखौ मोजां मोनो बिथाङा माने जानला मानला सिनफोरखौ लानानै गोलाव खालामनो नाजाया एकदम नांगौखिनाखौ दानस'नानै दोनो आरो मोजाङै जोबोर मोजां जादों ओमफ्राय प्रडिउसार ममता महिलारि आब' मेम मा होनो जियानो जादोंला आब' बा मेम मोजां जादों खामानिया नोंथाङा जे साहस खालामनानै बिग बाजेटनि फिल्म मोनसे दिहुनदों गिदिर खोथा आरो बेयो मानो होनोबा बेनि बाजेटआ रिकभारि जागोन ना जाया एसे डाउटआनो जायो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव माने जोबोर फिसा नालाय दासो एसे बयबो साहस खालामना बानायगासिनो बेनि गेजेराव नोंथाङाबो सासे जोबोर मोजां जादों सिनेमाया आंथ' नायबाय गुबुनखौबो नायनो खावलायगोन आं जुदि हलाव होयोबा आरो खनसे थांनानै नायफिनबावगोन बेनो एसे थाब थाब बुंनो नाजागोन ओमफ्राय बेफोरथ' गासैबो आंनि पार्सनेल अपिनियनमोन जेसेबां हागौ आं थाब थाब बुंनो नाजाबाय ओमफ्राय आरो एक्सनफोरा जोबोर मोजां जादों आरो खनसे रिपिट खालामबावबाय आरो लास्टआवथ' बुंखाबाय आं एसे बाहुबलि टाइपनि बानायदों वाव बेखौ माने डिजाइन खालामनाया सहज बाथ्रा नङा सानबानो एसे माने वाव माबायदि साननाल' दोननानै इसे खालामा एबा बिराद टान बिदि सानो आरो नाथाय जे नाजादों बेखौ वाव जोबोर मोजां जादों ओमफ्राय रेटिं होनो थांब्ला आङो 4 स्टार होगोन आरो आंनि अपिनियन दे बियो ओमफ्राय 1 स्टारखौ आं मानो होआसै 1 स्टारखौ होयैनि खारनानो जाहैबाय माने एक्सन सिना जोबोर मोजां जादों नाथाय गेजेर गेजेर एक्सन सिना एसे स्ल' आरो सेकेन्ड एक्सन सिन नामा बे एसे स्ल' फिल जादों आरो बे एक्टरखौनो खनथाम गाहाम ओरै दिन्थिलाबायदों खनथाम एंगेलनिफ्राय बिदि आरो एसे स्ल' फिल खालामदों बेनिखाय 1 स्टार आं माइनास खालामदों आरो ओमफ्राय आरो नोंथांमोना टाइटेलखौ सोर नटिस खालामदोंमोन जे सिंखाय टाइटेलाव गासैबो लेटार्सआनो मोननैख्रुइ दङ आरो एसआनो जा आइआनो जा बे नटिस खालामदोंबो जानो हागौ नोंथांमोना थेवब्लाबो आं बुंना होबाय आरो ओमफ्राय माबाफोर बुंनो थाबावबाय नामा आंना माबाफोर बुंनो माने थालांनोबो हानाय थेवब्लाबो रिभिउखौ होनो नाजाबाय आङो आरो लास्टआव आरो खनसे बुंबावगोन जे नोंथांमोना सिनेमाखौ थांनानै नायहैथां दाब दाब जायगायाव दिन्थिगासिनो आं चान्स मोनोब्ला आरो खेबसे नायबावगोन आंथ' गुवाहाटीनिफ्राय थांनानै गामियाव नायहैदों बिदिनो ओमफ्राय आरो जांख्रिथायनि थैसाम 2खौबो नायदों आं बे सिनेमा माबायदि बेखौबो आं रिभिउ होनो नाजागोन जुदि सम मोनोबा दिनैनि भिडिअ बेखिनियानो आंनि पार्सनेल अपिनियनमोन पार्सनेल रिभिउमोन नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोर आरो मोनसे एड खालामनो थाबावबाय बेयाव माने भिएफएक्सआ जोबोर मोजां जादों सियाल दिन्थिदों सियाल जोबोर मोजां आं फार्स्ट टाइम आंनि नोजोराव फार्स्ट टाइम आं नुदों जोबोर मोजां जादों आरो लोगोसे एसे दिन्थिना होनि आं हाजोआवसो दंफैयो माने भिडिअ बानायनो थाखाय हाजोआव माने आब'मोननाव बेरायनो फैदोंमोन आरो बे सान्सावनो बानायनो होनना बानायबाय डेडिकेसनखौ नायदोंमोन जे माने आं सानबाय माने रिभिउखौ होनि आरो ना मोजां खोथा जोबोर मोजां सिनेमा नायदों नायनानै सिरि थाबा बोरै जानो नोंथांमोननो खोन्थानांगोन आरो एप्रिसियेट खालामनांगोन जाय बानायदों आरो आं जोंनि फंबाय सासे दङ नै डेडिकेसनखौ नाय एफा खस्थ' खालामना जों भिडिअ बानायदों जियानो जादोंला जों थांदोंसै बाय लोगो मोनबावगोन उनाव